नरक साइमनाव थानाय 22 तारिख जुलाइयाव जों कायसा एफआईआर खायका खय थानाव आरो ता आबंखा ओ जे केस फाइल खायमाने एफआईआर खायमाने कक बुमां खामो रूपक घोष ताय बिनि लगिसं 5 जना बरक रामचंद्र गारनि गोबां मा थायो थाङो बरनो हुमकिरो बिभिन्न नग रग थांगो जारा चिनि कैंडिडेटनि प्रपोजाल दंनाय बरनो थाङो हुमकि रिखा एका आपनो डिटेल सैया कोइ जों रिखा एवं जारा आरोनि खरचा जे अभियोग खायने बिनि जे एफआईआर कपि नो जों रिखा किन्तु जों नुखा दिनै 22 दिन थाका आरो कोन एक्शन करि 7 तारिख निने कल्याणपुरनि इनको दारिकापुर इनको जीपी आरो रि बागजाखा अथच रि याक बाइके रमजाखा लग लगिन आरो निने सेक्टर अफिसार तंगो आरो निने पुलिस उसी तंगो गोबां अफिसार बुसकांनो रमखा एवं बरा अब एविडेंस जेबो तलांबो थांगा 7 सारि रमि एका एफआईआर कोन एक्शन गया और जे बरन मुंगचिनि कैंडिडेट अभियोग खायका बतेन दिन पुलिंग एजेंट कैंडिडेट बतंगो तांगि खलाइजा गया तांगि नेग्लेंसी मिया काउंटिंग चिनि बरन चपा सरजांमानि कगनो आरुनो सानमानि आं फोन खायका फोन नमिया लास्ट डीएम न जानखा डीएम फायका डीएम सिमा कोन कक सालिया आर ताम सालेका थां पाइका के वन साइड एडमिनिस्ट्रेशन अंके तो बाइक चलिनाय बा डेमोक्रेसी तो अब चलिमैया जों जास्टिस सानब्ले जों जास्टिस सानो जों तांगि बुट गनि मायांनाय डेमोक्रेसी जों का तांगि जों बुट गनि मायांनाय तांगि चिनि कैंडिडेट चपा सरजांनाय तांगि चिनि कैंडिडेट काउंटिंग नि तिखलाय जोंनाय जों अमे सानो के आबुनि बागै जों जागा दीपक रूपक घोष न एरेस्ट मा खायनाय कल्याणपुरनि जे वीडियो बन सस्पेंशन मा खायनाय ताई दुईटा लक्ष्मीनारायणपुर र पूर्व रामचंद्र घाटनि अबन रिकाउंटिंग मा खायनाय अब जुदि समाधान नि माखाय जों कने एंखा रूट ब्लक अब चलि तंनाय न जों केबनो फियो गया अच्छा सर प्रशासन एसेते कोनो किछु बरो रक्ता प्रशासन बरो फाइका कक सालायका एके बरो अब कोनो समाधान नि माया अथॉरिटी ने का चिंका मसान जों अबनो रिका एक और रिसीव कॉपी बतलां थाका एसपी नि हयतो तरफ থেকে अब जों रिजाका और चिनि दाबी तंग जों ताम सान और जतन रिजाक बैखा एक और तंग चिनि प्रेसिडेंट साहेब दिखा तारपरे चिनि एफआईआर कॉपी जे जों 22 तारिख खायमाने एफआईआर कॉपी को मतंग इको अब बररंनि मुंबो तंग और तारपरे जे लोकल जे बर हुमकि रिजांनाय नारायण दास इको बिनि एफआईआर कॉपी बसं तिनि रिखा तारपरे कोन एक्शन करि तांगिसिं लामा कासु यांनाय लामा कासुमान म डेमोक्रेटिक वे म गणतान्त्रिक अधिकार चिनि खायलायनानै हमने केबो माना खायमिया म डेमोक्रेटिक वे जों डेमोक्रेटिक वे न और कोनो वायलेंस करे जों वायलेंस खाया केन्दु जों जस्टिस नाय सर जे रूपक घोष बखाय साबो ब खरकसा सन्त्रासी अरनि ब बीजेपी नि खरकसा युवा मोर्चानि नेतानि खनावो के जों बनि बुंगै अनेक बार जों कमप्लेन खालायका किन्तु पुलिस प्रशासन तीन बार रमया डीएम न जों हाते नाते जों एफआईआर कॉपी ब तुनि रिखा एवं बबेबा आलोचना खालायका ब एकटा तिनि पनि इनिशिएटिभ नाया तांगै नाया बरसाव कताल आइनो 14 दिन नि बिसिं 14 दिन ऑब्जर्व खायना नांगो तिनि 22 दिन नङै थांका तांगै ब तिनि बिनि इनको एगेन्स्ट तिनि एफआईआर उंग्या तांगै एफआईआर खायजा गया तम दारावा एफआईआर खायमाना बा आन्धान दङ जों सायमानो चिनि जे कागज अंडर सेक्शन 341 341 506 34 आईपीसी न इनको खायमानो ओ आइनो तांगै बर तिनि इनको खाया तिनि 22 दिन नङै थांका के म वन साइड नि कोया दिबा अमतिखे तो सोलिमा डेमोक्रेसी व म सोलिमा का आबुनै जस्टिस सानै न जों तिनि और लामा कासुलाय मिया तीन तंगमाया खवायो एमन परिस्थिति खायका पुलिस प्रशासन बुसाउइ तंगो बं बर हाबै थांगो चिन बरना कासुबो जिल्ला परिषदनि काउंटिंग एजेंट पंचायत समितिनि काउंटिंग एजेंट चिनके सुदु पंचायतनि बर सब जतना हाब मानो जतना आई कार्ड तंगो हिनै जत जगह थ्रेट दियो अब नाकि सीसी कैमरा नुकजाय सीसी कैमरा जे नुकजाय जुदार सीसी कैमरा तक नुकदान को थ्रेट दिमाने अब भाई चलि गेला जों जत खन पर्यन्त जस्टिस माया आसे पर्यन्त रूट ब्लक दंनाय